मादैयालाय मा लोमजादों नामा? लोमजादों नामा होनदां माथो बोरैबा ओमफ्राय बेखौथ' आं माने माथावरि सेरसो नुबाय हाया सोरनि मादै हाया इयावनो इन्दियावनो खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ गासैबो खनसे बरायफैनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङै दं लोगोसे आंबो मोजाङै दं आरोना आं दिनै नोंथांमोननो मोनसे भिडिअ लाना फैलायबाय आं दा नैबे जि जायगायाव दंफैयो बे जाहैबाय जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टनि एकदम ओरैजाय नुहुरनाय हाजो आरोना ओमफ्राय हाजो नैबे दैया जाहैबाय जियादल दैमा बे जियादल दैमानि नैबे माथावरि सेरावनोहाय नैबेयावहाय टेकजुरि 1 नं 2 नं टेकजुरि बिदिनो लगाय लथाय दंलाबायो आरोना दा बेवहाय माखासे बर'फोर दंलाय बेखौनो आं नोंथांमोननो देखायनोसै आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय বাৰিষাত পানী হয় এতিয়া নহয় मेलेंखौ नुथै नेखि थ' जियादल दैमाया बेनो एसे नायनो फैबाय ओमफ्राय बेवहाय मेलेंबो सलायनानै बारदों आरोना दैयाथ' दा बारा गोथौ नंला एकदम गुसु जाबाय ओमफ्राय बे मेलेंखौ सोर सलायो नायदो जोंनि बर' मानसियानो सलायो आरोना नै माबानि कमलपुरनि माने दिनै फागुवा नालाय सेंग्राफ्रा एखेबारे पार्टि जानो फैदों आरोना खाना जानो फैदों दैया बेसे गोथौ आं साला जुथा गानबो थांबाय दा बिसोरलाय सेंग्राफ्रालाय दे कट बेल्टा बियो एकबार लाबोदो एसे गाखोनायसै फेन फिनना नोंसिनायसुन थ' नैबे मेलेङा माने दैया खमथार नालाय ससेल' आरो बाइक बानायना ओरैनो थाबायनायफ्राथ' बारलाङोना बारा गामिखौ खोन्थादो एसे ओरैनोथ' सुग्रिमपारायावसोमोन ओमफ्राय खै बोसोरसो जागोन बिदि आदाया सलायनाया 10 बोसोर दैज्लाङावबो बहुद मोजां एक्सपिरियेन्स जाबायना सलायनो बेसेसो गिदिर जायो दैयाव माबाया दैज्लाङाव दैया थोरोबो मानसि थोरोबो बेसेसो गुवार जायो ओरैनो नुहुरनाय बेनिफ्राय कमलपुरसिम थाङो फुरा बाब ओमफ्राय नों माजों सलायो माजों नारो बेखौ बेखिनिखौल' माजों नारो माबाजों आखाइजोंनो सानस्रिनानै आयौ गिलु बालुलै खिन्थु जोंनि बर'फ्रा बेफोरबायदि ओरैनो गामिखौ मा होनो कमलपुर कारसला सिमलगुरि ओमफ्राय थांलाय फैलाय लामाफ्रा मानसिफ्रा माबायदि जायो बेयाव मोजाङानो ना बबे गामिनिफ्रा मानसिफ्रा बे दैमाखौ बारो फ्राय बुंनो थाङोबा कपातनिफ्रायनो फैयो गासिबो कपातनि ओमफ्राय ओरै बारनानै थ्रु मा मोनहैयो ओरैहाय इन्जिनियारिं कलेज दं बेनिफ्राय माबा दं मा होनो बिबेकानन्द दं टेक्टाटो কি আছিল नवोदय আছে नवोदय थ' मेनथार आरोना लामाया थ' दालां होबा होजायोना थ' आदानि माबाया साख्रिया जोबगोन आरो दालां होबा दे थ' बेखौनो सलायबाय थायो नङा होमबा सार खैथासिम थायो जोंना फुंनिफ्राय मोनाजासिम फुंनि 8टानिफ्राय मोनाबिलिनि 5टासिम थायो मोनायाव सलायाना थ' बेखौनो आं नायनो फैथारबाय आदायाबो माने बर'नो होननायखाय सोरबायदि बर'आ माने बेखौ सलायबाय थायो आं मिथियामोन जोंनि गामि खाथिनिमोन गोदो ओमफ्राय दा बेवहाय बिदि सलायफैगारनाय खारबोनानै थ' मोजां खामानि ओरैनो सानसेयाव बुहुत मानसि जायोना सोलिनो हानाय कन्डिसन जायोना दे थाथ' दे होमबा थ' नैबे जियादल दैमा बिराद गुवारलै दा माने मेसेंखाय दैया एसे माबा जानानै दं थौले जानानै दं गुसेबबो जानानै दं खिन्थु दैलांबा ओरैबायदि दानि आदा खोन्थाखाबाय बेसेबो गुवार जायो जोबोद गुवार माने थ' लोगोफोर नायलांबावदो नङा होमबा माबा मोनलाङो माबा माबि हाथायबो दंनो बेखौ नायलांबावदो नों देखायलांबाय थानोसै जायखिया बे दैमाखौ बारनायनि उनाव नैबे खासिबारिनिफ्राय थांनानै दसे माथावरि मोनलायगोन आरोना नायलांबाय थादो ओमफ्राय नैबे उनथिंजाय नुनाया नैबे माथावरि सेरावनोहाय नैबेयावहाय माने बर'थ' नङा हिन्जावा बर' हौवाया बिदिनो बैसां आरोना बे लगाय लथाय बिदिनो रायजो जानानै दं एसे हाबनानै नोंथांमोननो फोरमायनोसै बोरै दं बेवहायनो नै मालिकआ खुलुमबाय आदै बर' रोंना रोङा एसे रोङो मादैया बर' जाबाय नालाय ओंखायनो माने एसे रोङो ओरै फैलाय मादै ओमफ्राय बिस्रानि न'आ बेनो आरोना एसे रायज्लायलांसै मादैमोनजों आदैमोनजों ओमफ्राय एकदम फुरा फैलाव दुब्लि थ' माथावरि सेरावसो नालाय माबोरै बिदि थाफैलायनो गोनां जाखो परियाला बेसेबां मादैमोननि गामिखौ मा गामि होनो दा आंना 2 नम्बर टेकजुरिमोन आवगोलो अरिजिनेल न'आनो ओमफ्राय अरिजिनेल न'आ बैसां गामियाव बरमथारि बेयाव बर'फोर दं नामा बर'फोरजों मा गामि बर' ससे दङ ओमफ्राय बैसां ससे दं ओमफ्राय बेखौथ' आं माने माथावरि सेरसो नुबाय हाया सोरनि मादै हाया इयावनो इन्दियावनो जों दङ आरो जिरायनानै दंथ'यो आरोना ओमफ्राय खेथि बाथि खालामो नामा
खेथि मावो नैबे गासिबो ना बेसे गोबाव जाखो बेयाव थाफैनाया थाफैनाया 9-10 बोसोरमान जाबाय वाह 10 बोसोर गथ'आनो देरलायबाय बेसे दं ओरैनो न'खराव दा साबेसे दा जों साब्रै दं दे ओमफ्राय आदैया माबाफोर मावो नामा खेथि खेथि मावो बर' गोरोंथार आदैयाबो मिसिंबाबो ना जोङो मन्दिराव थायो ओमफ्राय माने ओरैनो मा मन्दिर नायनो फैयो नोंसिनाव माबा नायोना ओरैनो मा नायो गोदान नायो सब बुस्थुबो माबा मुलि सुलि होजोबो जोङो थले नायनि एसे बेमारफोर जानायफोरखौ मुलि होयो ना आयुर्वेदिक नामा मिथिथाराना इदि होननानै ओरैनो माबाबो नायो नामा ग्रहसबो नायो नामा सब ग्रहखौ मानसि रायजानाय नायो इदि नायजोबो ना थ' मादै मोनहानि माबाया नैबे न'आ बिदि बाख्रिबो दंना बे आलुआ दिसि नामा न'आवनो गायनाय आरोना न'आवनो गायदोंमोन बिनानावा एसे साब्रनिफ्राय लाबोदो दाख्लै बेगसे होलांदो थ' मादै मोनहानि बेबायदिबो मन्दिरबो दङ ओमफ्राय बेयावनो नायो आरोना ओरैनो मा नायो खोन्थानो हागोन नामा जोङो माने माबा केन्सारनिबो होयो आरो सोरबा मानसि खालामजानायफोरखौबो बिदिनो बेमार नायो बान दानो आरो ओमफ्राय गोदान नायो बायदिसिना मुलि होयो आरो किसुमुरियानिबो होयो आदैया नायोना नों नायो बेबो जों सानैजों जमा नायोना आदसा खै बोसोर जाखो बिदि नायनाया बिदि नायनाया 9 बोसोरसो जाबाय मोजां दे बिराद गिदिरबो फाथिदोंमोन सिगां फाथिखांबाय बे बर' गामिनिफोराबो बैसांफोरबो फैयो ओरैनो शिवरात्रिफोरबो फाथियोना शिवरात्रि मा गिदिरनो फाथियो दे मोजां जागोन दे थारमाने दाउ बायदिसिना दंलाबायथारो खोमा नोंस्रा दाउ दंमोन दाउआ माबाजोबदो एसे लोमजानानै दैज्लांफ्राव माबायदि थानो दैज्लाङाव मोजाङानो स्रां मोजां ना दा सोर जायो न'आव साब्रै दं फिसाला साब्रै दं गामियावसो दं मा फरायखो जों अबेहाय कलेज स्कुलाव अबेहाय दे मोजां फोरों मादै मोननियाव आं एसे खबर लाफैबाय फैनाय जोंना माने बिराद माबा नालाय बिथोर नालाय लामा थांलाय फैलायफ्रा बिराद उसुबिदानि बे माथावरिजों साबाय बिसोरो थ' नाय ओमफ्राय ओरै एसे दंबावो आरोना ओरैबो आं दानि एसे नुबोदोंमोन बिसोरखौ नोंथांमोना नाय माबायदि दङ एसे देखायलांसै ओमफ्राय बुधबार हाथाय ना मा जायो जेनेबा लोखिसाफुरिमोन नामा लोखिसाफुरि बुधबार हाथाय ना माबा जायो एसे देखायलांसै हाबनानै देखायलांसै आदैयाबो थांफासिगोन आदैया माने हाथायाव थांखानो नागिरदों नालाय थाबायलांगोन होननायखाय आंजों बाइकजोंनो थफादो होनना बुंनायखाय आं लांफानोसै आरोना थ' आदैखौ लांफानोसै आंनोबो मोजांसो जाबाय दे मा ओंख्रि जानाय मादै ओमफ्राय आदसा लामाया ओरैनो माजों फैयो नोंसोर बबे लामाजों फैयो ओरैनो मेन नोंसोरो जोंनिफ्राय जेनेबा फैयोब्ला बबे लामाजों बांसिन फैयो मानसिफ्रा नैबेजों फैयोना ओरै फैयो नोंसियावबो फैनो हायो ओमफ्राय ओरैहाय आदि सेरखैजाबो लोखिसाफोरजोंबो फैयो आरोना बेयावबो मेलें दं नैबेजों बे मेलेङा बैयाव बबेयाव मोनहैयो बेयो जोंनिनो बर' मानसि सालायबाय दङ दायो दा सालायगासिनो दाना बै हजोंनिफ्राय बबे जरनिफ्राय बारबोयो होननांगौ जे बारनानै ओइखिजा लामा दंथ' ओइनिफ्राय ओरै बारलांबाथाय ओरै माबा कमलपुरखै थांनांगोन कमलपुरजों बारबोयो कमलपुराव थांनानै ओरैहाय दालाय गिदिङा ओमफ्राय ओइ दालाय सनिबार हाथाया मिथिबाय दे मादै थाथ'दै दा मादैमोननिफ्राय आदैमोननिफ्राय एसे बिदाय लाथ'बाय होमबाबो आदैखौ लांफानोसै आङो माने हाथायाव एसे बेरायनोसै नायनोसै ओमफ्राय जियादला आं बर' गामियाव हाबगोन आंबो ओमफ्राय बेजों फैनानै टेकजुरिया नैबेना बे टेकजुरियाव फैग्राफ्रा ओरै गंग'आव थांग्राफ्रा ओरैजों बारस'बोलाबायलै बेजों फैनायावथाय मटर साइकेलजोंबाथाय समादानखैजाबो ओरै फैनो हायो डाइरेक्ट ओरैहाय दे न'रनायफोरानो माबानिया ओमफ्राय बैफोरलाय बेफोर बर' नङा बर' नङा बैसां गोजा बेबो जों गामिनि गोजा फैजोबनाय लामायाथ' दैज्लांबा बिराद मोजां जायो आं फैखांखाबाय बिराद बिल दा मेसेंखाय रानस्रावलाजोबदों आरो ना नैबे जाहैबाय टेकजुरि हाथाय टेकजुरि सेन्टार आरो ना सेन्टारखौ हाथायाव फैना नायदो एसे मेन हाथाया नैथिजाय मा हाथाय मोनोथाय नायदो एसे टेकजुरि तिनिआलिखौ नायदोलै माने सारिआलियानो जायो ओरैबो एसे बिराद हलि नालाय दावरावलै खिन्थु नैबाव बर' दखानि गैया आरो बहुद खम दखानियानो गैया नै ओरै थांबाथाय धेमाजि मोनहैयो
बे दखानिया फ्राय गासिबो फैलाय गारि गोजा बर'फ्रा गैयानो बर' गामि खाथिब्लाबो नोंसिनालाय मा गामि नोंसिना मा गामि टेकजुरि ओमफ्राय नैबे लोखियाफुरि हाथाय जानो फैखो ना माखो मादैयालाय मा लोमजादों नामा लोमजादों नामा होनदां माथो बोरैबा देहा लोमजादों नामा होनदां लोमजायाखै हाथाय जानो फैबाय हाथाय जानो फैबाय ए दे ओरैजे ना बबेथिं हाथायालाय हाथाया ओरैसो नङा दे जादो टेकजुरि हाथाया बेनो तिनालिया आदा बेदरा बेसे सोलिदों बेदरा बेसे 400 मासेमोन ना दैलि दान नामा थ' आदानि बायस'नाय ना आदा फायखारि खादा सामफ्रामबो दानखायो सप्तायाव खनसेल' ओमफ्राय न'आ आदाना टेकजुरियावनोखा दे जोबोद मोजां जोंनि मानसिफ्रा बेबायदिनो बिजनेस होनांगौ ना मोनसे नङा मोनसे फैसाखौ रानबायानो खोमा मालाय रानखाबायानो खोमा मालाय आदसा हलि दे थाथ' आदा दे ओरैबो दखान दंलाबायोलै बर'फ्रा खिन्थु गैया दै दखाना सब बेलेग जाथि गोजा माने टाउना एसे फिसाब्लाबो दा हलि नालाय ओरैबायदि माने गोगोम मेथाइ दामबाय थादों ओरैबायदि बक्स साउन्ड सिस्टेम दामगासिनो दं आरोना थ' ओंखायनो एसे ओरै साइडआव फैबाय आङो थ' बोराय दखानफ्रा माबायदि होननानै थ' दखान हिसाबैथ' नै बेबायदिनो गोजा गासिबो नै बेफोरबायदिनो गोजा आरोना ओमफ्राय बिदिथ' बाखि बेबायदि दखान गैया सोरबाफोर जुदि मालाबा फैयोब्ला धेमाजि टाउननिफ्राय सिदा इन्जिनियारिं कलेज दं ओरैजाय इन्जिनियारिं कलेजथ' कुनकिलि আছে रास्ताটো ओरै थांनानै अला बयफाले हमाले पाय ना थ' बेनो आरोना मेन माने इन्जिनियारिं जायगानि मेन सेन्टारथ' बेथ' इन्जिनियारिं कलेजआव बेलेगावथ' नाजायो ये सेन्टारथ' इयाथे आहाय थ' बेनो आरोना इन्जिनियारिं कलेजनि मेन सेन्टारा सोरबा फैबा माबा धेमाजि टाउननिफ्राय सिदा साहा फैबानो मोनफैगोन बे टाउनखौ बेवहाय माने जोंनि बर' गामि दङ दंनायथामसो खाथि थिथार दंलाबायो सोरबा बर'फ्रा लाजियो माने जोंनि कन्डिसनखौ एसे देखायनो नागिरबा सोरबा बर' मानेफ्रा एसे लाजिनाय मोनो आरो थ' आं दानि लामायाव एसे लोगो मोननानै माने कन्डिसनखौ बोरैबायदि थायो देखायनो नागिरदोंमोन आङो ओमफ्राय माखासे जोंना बर' आइजोफ्रा एसे लाजिदबनाय मोननानै नाङा होनना बुंनायखाय आं जेबो रेकर्ड खालामासै आरोना ओमफ्राय सिदा न'आव फैबाय बेनो नै बे आब'खौ लोगो मोनफैयो नै टेकजुरियाव फैनानै गावसिनाव एसे हाबलांनो लेंबाय नायनोसै र' दै मा लाखो आब' इयावलाय आब' बे दखाना नोंनि आब'आबो नोलोबारिनिमोन नालाय लोगो मोननानै माने गावसिनाव एसे बेरायनो लेंलांबाय हाबना माबायदि कन्डिसन फैयै आं माने टेकजुरि सेन्टारखौ बारबाय आरोना माबा लोखियाफुर सेन्टारखौ बारबाय सेन्टारखौ बारनानै दानि आब' देखायनाया बिसोरनाव न'आव हाबफैबाय आरोना जोंनि नोलोबारिनि जायगाथ' माने सिनायनायखाय एसे नांगौ न'खौ नायलांनो सानबाय आरोना ओरैनोथ' आं जोंनि नैबे लामाजों मालाबा थांलाय फैलाय जाबाय थाखायो आरोना थेवबो बेबायदि दं नामा मिथियामोन ओमफ्राय दा नुनानै लेंबोनायखाय हाबनो फैबाय थ' बर'फ्रा माबायदि कन्डिसन एसे देखायनो सानदोंमोन ओमफ्राय दा लथाय बिराद गलाय गथायनि गासिबो ओंखायनो आं माने बारा हाबथ'ला सानबाय आरोना थ' आब'आ लेंबोबाय नै बिसिना बेनो न'आ Sekarang apa sih? Wabna ko baba. Hah? Amari gani adan na tuni. Sekarang apa sih? Wabna ko baba. Mana fui आङो नैबे थफ्लाखौ नैबे आं थिनहरनाय बुरिया नैबे आं एसे गथायना होबाय माने थिखांना लानानै एकदम लेर थाबायना फैदों ना ओमफ्राय आंनो आखायाव गथायबाय आरो ओमफ्राय लानानै ससे फैबाय आरो हल घर पाले दे कोनटु घर तु ओइटु नैबेनो न'आ नै खाथि आंलाय सानो माने गोजान सानदों आरो ना आंलाय सानदों माने बेबा बेसे गोजानाव हरफागोन आंनो साननानै एसे सिन्था खालामबाय न'आवबो जायगायावनो जाबाय सानबाय ओरै ससे फैनानै आं गोफार फैनायजों बे मनाखौ हरनाय जाबाय आरो ना थ' थांबावनोसै एसे सिगां बर' गामि दंबावोसै हाबैबावनोसै आङो ना फैयै एकदम अरुणाचल बर्डार खाथि मोनफैबाय आं नै ओरै नैबे बर' गामि मोनसे ओमफ्राय बिनिफ्रायनो ओरै हाजो आरो ना थ' नैबे बर' गामिया बहा दं होनना बुङोब्ला फुरा धेमाजि जोंनि धेमाजि टाउननिफ्राय फुरा साहाथिं नांथाबफैनाय आरो ना बेनो नैबे गामियानो ओरैजाय लास्ट बर' गामिनिफ्राय बिनिफ्राय ओरैजाय अरुणाचल हाजो नांलांबाय
तो जोंनि धेमाजि टाउननिफ्राय लास्ट बर' गामिया नैबे अरुणाचल बर्डार नैबेनो लास्ट आरोना तो गामिया बोरै बोरै नोंथांमोना बेखौ नायदो एखे लेखे आं देखायलांखानोसै गामियाव मानसिफोर लोगो मोनगोन ना मोना तो जायगाया जोबोद मोजां भिउसा जोबोद मोजां ओमफ्राय बोथोरा एसे खुवा टाइपनि जादों आरोना दामानि जोंनिथिंबो बिदिनो एखे जाखादों नालाय तो हाजोफोरखौ मोजां क्लियार नुवाखै नङाबा बिराद मोजां नैबेनि भिउसा नायलायनि ओरै सोरगिदिं दुब्लि गेजेर गेजेर ओमफ्राय बेनो आरोना तो आं थांना देखायनोसै नङा होमबा तो जयपुर गामिया नैबेनो तो जयपुर गामिया बेनो आं रावनावबो हाबथ'लिया मानो होनबा माने आं बेबायदि रावखौबो बिदिनो लोगो मोनाखिसै आरोना ओंखायनो डाइरेक्ट बिदिनो देखायलांसैल' आङो गामि हिसाबै बेनोमोन गामिनि लामायानो बेबायदि बिराद गोरान बिराद माने रानस्रावजोबनाय नै नोंसोरनालाय बहाय न'आलाय मा गामि होनो नोंसिनिखौ ना मा गामि होनो होनदां जयपुर ओमफ्राय बेलेग बेलेग मानसिबो बेलेग जाथिबो लगाय मिक्सार गोजा दे ओमफ्राय फैनानै आंथ' रावखौबो लोगो मोनदिया ओमफ्राय नै मादैमोनखौ लोगो मोनदों ना गुरहैदोंमोन बहा गुरदों बेसे मोन्दों नायदोलखि गुरदों ना मा बहाय दैयालाय मायाव गुरदोंमोन बोरो मादैना बेसेबां हाब ना बालाबोथिया ना बालाबोथिया मानो जागोन बेखौलाय ओमफ्राय नोंसिनाबो जयपुराव आदर्शआवलाय बबेथिंजाय नै ओरै थांनाया गोजानथार माथो सानसे नांखा ना माखो बेखिनिखौ मोननायावलाय दे नोंहा नाखौसो होनदों आङो दैया रानजोब्बाय खोमा तो बेनोमोन माने सान नालाय फ्राय मानसिखौ आं माने बेस्थ' बयबो लोगो मोनदिया आङो थेवबो गामिजों थब्लंल' फैबाय आङो तो लोगोफोर भिडिअखौ आं माने दिनै बेखिनिखौनो देखायबाय आरोना मानो होनबा दिनै हलिबो दिन नालाय हलियाव माने मानसिफ्रा एकदम रं खननानै दिगदार खालामनो नागिरो ओंखायनो आं न'आव थायासै एसे गिदिंनानै थारमाने भिडिअखौनो बानायनानै जायगाखौ एसे देखायनोसै होननानै गिदिंनानै फैबाय आरोना ओमफ्राय बेनो आरोना भिडिअआथ' बेबायदि इसिबां स्पेसियेल खास जायाखिसै हलिब्लाबो ओमफ्राय जानला मोनला गिदिंलाबायनानैल' देखायबाय आरोना नोंथांमोना मोजां मोनखोना मोनदिया आं बेखौ मिथिया जायखिजाया एसे मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो ओमफ्राय लोगोसे साबसक्राइब खालामनानै गालांदो दाउ आरोना गोदानै फैदोंबा बेजों लोगोसे आं माने भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै होननानै बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना गासैनिसिम खनसे थेंक इउ फर वाचिं